बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? हेलो एवरीवन, वेलकम टू बेक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बि बर' यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव आरोबाव बर' होनाय जाबाय ना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदान आपडेट लाना फैदों ना लोगोफोर। नोंथांमोना बे आपडेटआ मा नोंथांमोना नुलांगासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआ मानि बागै जानो थांगासिनो, बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांहागोन आरोना लोगोफोर। आं बे भिडिअखौ फेसबुकआव मोननाय जादों ना लोगोफोर। बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया अबाव दं? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा? बाजै फैसालिया जुदि आलाय सिलाय जादोंबा आं अनसायगोन। आं दं, आं अनसायगोन। बाजै फैसालिखौ नांगौ जादों आंनि थाखाय। बाजै फैसालिखौ आंनो थाखाय नांगौ जादों। सोरबा नायनो हायो हाया, मोजां मोनो मोना आंखौ मिथिया, नाथाय आं बाजै फैसालिखौ बिराद मोजां मोनबाय आरो। आंनो नांगौ जादों। बेनिखायनो जुदि सोरबा खबर होनो हायोबा आंनो खबर हो, बाजै फैसालिया अबाव दं। आरो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनि इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय आरो भिडिअखौ शेयार खालाय। भिडिअखौ शेयार खालायबासो बाजै फैसालिया आंनि भिडिअखौ मोनगोन नालाय, जाहाथे आंनि भिडिअखौ मोननानै जाहाथे बाजै फैसालिया आंनाव कन्टेक्ट खालायो, आंनाव इमेल खालायो। आंनाव जुदि इमेल खालायबानो आं बिखौ कन्टेक्ट खालायगोन। ओमफ्राय बाजै फैसालिया जुदि आंजों जुदि थानो गोसोबा, जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ अनसायाखैबा, जुदि बिनि फिसाया बिखौ जुदि बोजबफिनाखैबा, लानो थाखाय आं दं आरो। आं लागोन। आं बिराद फसायो। गुबुना जि सानो आंखौ मिथिया आरो। आंनो नांगौ जादों आरो। गुबुननि खोन्थाखौ आं खोनासङा। आंनि लाइफ, आंनि खोन्था। आं खालि बे देशनि आयेनखौल'सो उलंघा खालायनाङा बा सिफायनाङा आरो। मा फैसालिखौ लाबा देशनि आयेनखौ सिफायनाय जागोन नामा? जायाना। मा फैसालिखौ लाबा समाज बेबस्थाया गाज्रि जागोन नामा? जायाना। जाया। आं बोजबगोन, आं लागोन। आंनो हाबा लागोन, आंनो फिसिगोन। आं जुमाय लोङो, बे खोन्थाया नंगौ। आं लेखा रोङा, बे खोन्थाया नंगौ। आरो आंनाव धन थाखा फैसा गैया, बे खोन्थायाबो नंगौ। नाथाय आं फैसालिखौ आरामसे फिसिनो हागोन आरोना। हागोन आं आरामसे फैसालिखौ फिसिनो। माने आं फसायबाय आरोना। बिदि आलाय सिलाय जास्लाय स्लाय रावबो जुदि अनसायाबा, रावबो मोजां मोनाबा, आं दं। आं अनसायगोन। आं लागोन। बेनिखायनो हानायमानिखौ भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बाजै फैसालिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो। दै आसोलफोर लोगोफोर अननानै आरोना बयबो फैसालिनिसिम शेयार खालायो आरो, जाहाथे भिडिअखौ बियो मोनो आरो ना। आं बिराद दुखु नांदों जेब्ला बियो फैफिनदोंमोन न'आव। जेब्ला बियो मा होनो थगायजानानै न'आव फैफिनदोंमोन, अब्ला फिसाया थारमाने बेखौ बोजबफिनाखैमोन होननानै आं खोनानो मोन्दों बा भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों आरोना। दा नाथाय अबाव दं, बोरै दं आंखौ मिथिया। सोरनाव दं, मा मावो, मा खालामो, बोरै जागासिनो दं, आलाय सिलाय जादों नामा, आं बेखौ मिथिया आरोना। जुदि बोजबफिनबायबाथ' बोजबफिनबायानोसै। जुदि बोजबाखैबा, आलाय सिलाय जादोंबा, थानो जायगा मोनाखैबा, आं दं। आं लागोन। आं जायगा होगोन। आं बोजबगोन। मानोना आंबो दा पियर सिंगेल जानानै दङ। दा माने आगोलनिफ्रायनो आरो पियर सिंगेलखा आङो। थारमाने हिन्जाव नायबाबो आंनो रावबो हिन्जाव हरा। हिन्जाव नायबाबो आंनो रावबो हिन्जाव हरा। बेनिखायनो आं फैसालिया जुदि आलाय सिलाय जाबायबा लानो थाखाय आं राजि। आं लागोन। हानायमानि भिडिअखौ बयबो शेयार खालाय, जाहाथे फैसालिया मोनथों आरोना। आं लागोन, राजि, आं राजि दङ। आं बिराद समायना नुयो आरोना। आंनि मेगन नोजोरजों आं बिराद समायना नुयो आरो फैसालिखौ।
बिराद मोजां मोनो आं गोसो गोसो बाखि नोंथांमोना अननानै भिडिअखौल' शेयार खालामनो बावनाङा हानाय मानसिखौ जेसेबां हायो एसेबां मानसिया नायो बयबो शेयार खालायो आरो जाहाथे मोनहैथों आरोना मानोना बिहाबो जिउ दं बिबो मानसिसो मानसिना बयनाबो भुल जायो तारमाने भुलखौ सोरबा खालामनो होननानै खालामो सोरबा खालामा सानबाबो मालाबा जाफ्लाङो आरोना जानो नाङामोन खालायनाङामोन आं मिथियो नाथाय दा जाफ्लांबाय खालायफ्लांबाय मा खालायनो मानसिखौथ' बिदि आलाय सिलाय खालामनो हायाना बिहाबो आरो जुलि जाफिननो हानायनि मोन्थाय दङ नंगौना नङा बेनिखायनो आं जुमाय लोंग्राबाबो लेखा फरा रोङाबाबो धन थाखा फैसा गैयाबाबो आं बेखौ खस्थ' मस्थ' खालामबाबो फिसिगोन हाबा लागोन आरो आं हाबा लागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना बयबो अननानै भिडिअखौ शेयार खालाय जाहाथे मोनहैयो जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनो इमेल एड्रेस होनाय दं प्रफाइलाव बे इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय बा मेसेन्जारनि गेजेरै मेसेज खालाय जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायनो हायो आरोना फैसालिया आरो बाजै फैसालिया ना लोगोफोर बेनिखायनो दे बयबो अनलायलायदो जों बयबो अनलायलायाबा सोर अननो जों बयबो बयखौबो अनसायनांगोन अननांगोन बर'जों बर' बेनिखायनो हानाय मानसिखौ शेयार खालाय जाहाथे मोनो आरो दै आरो लोगो मोनफिनगोन उन समनि भिडिअआव दै आसोलफोर